बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर' थुनलाइनि थाखाय नन्देस्वर दैमारिनो जिउ सफरनि दाखोन मुंनि बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमिनि बान्था होनायनि बाथ्रा फोसावो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बाग जख्रानि नन्देस्वर दैमारिया थाखोबायाव फरायनाय समनिफ्रायनो लिरनाय हुदाखौ जागायजेनो। 1995 मायथाइयाव समेश्वरी बान्था मोननाय नन्देस्वर दैमारिया सासे जाफुंसार लिरगिरि। गावनि सिपिनिफ्राय रां खरसा खालामनानै नन्देस्वर दैमारिया गोबां बिजाब दिहुनलांबाय थादोंमोन। नन्देस्वर दैमारिया सासे राफोद सल' लिरगिरि। गावनि सोरजिनायजों बियो बर' थुनलाइयाव जायगा लानो हाबाय। बिनि सल' खिन्थानाय आदब खायदाया गुबुन। नन्देस्वर दैमारिनि सल'फोरा असमिया, इंराजि, हिन्दी, कानाडा आरो नेपाली रावाव दानस्लाय जाबाय। दानिया फैदो नन्देस्वर दैमारि बिथांनि बेबायदि जाफुंसारनायखौ लानानै मा गोजोननाय फोरमायदों आबुङै मिथिना लानि। बर' थुनलाइनि सासे गागि लिरगिरि मानाव गेदेर नन्देस्वर दैमारि बिथाङा देग्लाय जिउ लामानि दाखोन मुंनि सुंद' सल' बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमिनि बान्था मोननो हानायाव जों जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांखौ दुंब्रुद गोसोजों बरायनाय जाबाय। नन्देस्वर दैमारि बिथाङा थांनाय 1980 मायथाइसोनिफ्रायनो थुनलाइ सोरजिनायाव आगान सुरजेनदों। बिथाङा गिबिसिनै मन्जुबाला देवीखौ थांनाय 1980 मायथाइयाव सेबखांनानै दिहुनदों। बिनि उनाव 1993 मायथाइयाव बक्सिं, 1985 मायथाइयाव थांनायनि दावहा आरो 2002 मायथाइयाव अबे नेनाय दालाङा बायस'नायसो मुंनि मख'जाथाव बिजाबफोरखौ सेबखांनानै बिथाङा बर' थुनलाइयाव बिहोमा होबोदों आरो बिथाङा सासे राफोद सुंद' सल' लिरगिरि हिसाबै बिथाङा 2007 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी बान्था आरो बिनि उन समाव मंगल चन्द्री ब्रह्म बान्था मोननो हादों आरो बावैसो आसाम सरकारनिफ्राय साहित्यिक पेन्सनखौ बिथाङा मोननो हादों आरो बिथांनि जि मुंदांखा सुंद' सल'फोर, बे सुंद' सल'फोरा असमिया, इंराजि, नेपाली आरो कानाडा बायदि गुबुन गुबुन रावफोरावबो राव सोलाय जादों। दा बिथांनि साहित्य एकाडेमिनि बान्था मोननाय रादाबखौ मोननानै जों जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों बिथांनि सोरजिलु रेबगनजों बिथाङा जोंनि इयुन समफोरावबो बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होलांगोन। बेखौ मिजिंथिनानै फिन खनसेबाव बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांखौ दुंब्रुद गोसोजों बरायनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।